एभिक्शन नोंथांमोना नुदों चिरां जिल्लानि सिङाव गोग्लैनाय रुनिखाता रिजार्भ फरेस्टआव मोननैसो बर' गामिखौ एभिक्शन खालामदों होस्रांदों। नोंथांमोना नुदों बुलडोजार लानानै माबायदि होस्रांदों। बबेखानि बै सुबुंफोरा बै जायगायाव थारैनो हानि पाट्टा मोननानै थायाखै बे बाथ्रायाबो रोखा। माने दखल खालामनानै थादों, हाग्राखौ सेफायनानै थादों बे बाथ्रायाबो रोखा। बाथ्राया जाहैबाय बेसेबां नखरखौ एभिक्शन खालामदों, मोनबेसे गामिखौ एभिक्शन खालामदों। मिथिनाय बादिब्ला मोननै गामिखौ एभिक्शन खालामदों। मोनसे गामिया जाहैबाय गलगथा आरो मोनसेया जाबाय 2 नं खलबारि। गलगथा गामियाव 32 नखर दं होननानै मिथिनो मोन्दों आरो 2 नं खलबारियाव 54 नखर दं होननानै मिथिनो मोन्दों। बै 54 नखरखौ आरो बै मोनसे गामिनि 32 नखरखौ एभिक्शन खालामदों, होस्रांदों बेबायदि मिथिनो मोन्दों। गलगथा गामियाव 32 नखराव गासै पपुलेसना जाहैबाय सा 131 आरो 2 नं खलबारि गामिनि गासै पपुलेसन जाय होस्रांजादों बिनि अनजिमाया जाहैबाय सा 280। टटेल बेसे जागोन नोंथांमोना हिसाब खालाम। आरो बेखिनि सुबुंखौ बै जायगानिफ्राय होस्रांदों बेबायदि मिथिनो मोन्दों। खौरां बिजोङाव मिथिनाय बादिब्ला बै सुबुंफोरा माने बै जायगायाव मा खालामदों, हाग्रा बंग्राखौ सेफायनानै बै जायगायाव रायजो जाबोदों। 2016 सोनिफ्रायनो बा बिनिख्रुइ सिगांबो दोङो, सोरबा उनावबो थांनाय दङ। बेबायदि समफोराव बैहाय रायजो जाबोदों बेबायदि मिथिनो मोन्दों। नोंथांमोना थारैनो मिथिगौ बर' सुबुंफोरा मा बेबायदि हादान सेफायनानै बै जायगायाव रायजो जाबोयो बा रायजो जाबोदों। आरो बेबायदि नोंथांमोना बेवहायल' नङा, सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो मोनगोन, उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो मोनगोन, बाक्सायावबो मोनगोन, जेरावबो मोनगोन नोंथांमोना बेबायदि। आरो खायसे खायसे जायगायाव सरकारा बबेखानि हानि पाट्टाबो रानदों बेबायदि। आरो खायसे सुबुंफोरा ओरैबायदि माने इलिगेलि बैहाय थादों बेबायदि मिथिनो मोन्दों। स' बबेखानि हाग्रा ओनसोलनि खाथि खालायाव थानाय बर' सुबुंफोरा बैहाय लिगेलै थादोंना इलिगेलै थादों आं बेखौथ' नोंथांमोननो बुङा बा मिथियाबो नालाय बुंजोबनो हानाय नङा। बबेखानि जोंनि हारिनि सुबुंफोरा दिनै एभिक्शन खालामजानाया मा गोरोन्थिनि थाखाय जादों बा बेबायदि एभिक्शन खालामनाया बेसेबां कारेक्ट बा बेसेबां इनकारेक्ट, बे बाथ्राया दिनै साननो गोनां जानानै फैदों। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मिथिगौ, सरकारा मोनसे दहाय होयो। बे दहाया जाहैबाय जे हाग्रा ओनसोलखौ जों जुदि सिफायबाय थायोबा, हाग्रा ओनसोलखौ जों जुदि सिफायबाय थायोबा मा जागोन, जोंनि बे आबहावाया एनभाइरनमेन्टआ मा जानो हागौ, डिसबेलेन्स जानो हागौ। माने हाग्रा ओनसोलखौ सेफायनानै रायजो जानाया गमामायैनो मोनसे इक' फ्रेन्डलि आखुथाय नङा बा हुदा नङा बेबायदि बुंनो नागिरो सरकारा। जुदि हाग्रा ओनसोलानो थायाबा, बिफां लाइफां थायाबा जोंबो थांना थानो हानाय नङा। बेनिखायनो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाया जों साफ्रोम सुबुंनि बिबान बेबायदि सरकारा बुंनो नागिरो बा साइन्सआ बेबायदि बुङो, आबहावा बिगियाना बेबायदि बुङो। आंबो सासे सुबुं हिसाबै बे बाथ्राखौ कारेक्ट होननानै बुंगोन। नाथाय फ्रेन्ड्स, बेबायदि हाग्रा ओनसोलखौ सेफायनानै थानो गोनां जानायनि माखासे कारन दं फ्रेन्ड्स। बै कारनफोरनि मोननैसो जोबोर खमखौसो बुंगोन। माखासे कारनखौ बुङोबा थारैनो बियो सरकारखौ जोबोर गोबां बिबाङै ब्लेम खालामनाय जागोन बा सोरखौबा दुखु होनाय जागोन। बेनिखायनो आङो मोननैसो कारनखौल'सो बुंगोन, माखासेखौ आं बुङा, बुंबा एसे गाज्रि बिथिङै थांगोन। बेनिखायनो फ्रेन्ड्स, नोंथांमोना अरायबो गोसोआव लाखि, हाग्रा ओनसोलनि खाथि खालायाव थानाया एसेबां कारेक्ट बाथ्राबो नङा, एसेबां इनकारेक्टबो नङा। मानो, बिनि आं मोननैसो रिजनखौ नोंथांमोननो बुंनो नाजागोन। गिबियावनो फ्रेन्ड्स, जोंनि कालचारा मा बुङो, बर' सुबुं बा गुबुन गुबुन जनजाति सुबुंफोरनि कालचारा मा बुङो। जों बर'फोरनि कालचारा बुङो, जों जाबाय हाग्रा बंग्रा दैमानि खाथियाव, हाजो खाथियाव, जंगल सिङाव रायजो जाबोनाय बर' हारि। जों जंगलाव बा हाजो खाथियाव, दैमा खाथियाव रायजो जाबोदों। बेनिखायनो जों हाग्रा बंग्रानि खाथियाव गोदो गोदायनिफ्रायनो थाबोदों। दासो हादानफोरखौ सेफायनानै बैफोर हाग्रा बंग्राया गैलिया, नाथाय मोनसे समावथ' जों हाग्रानि सिङावनो दंमोन। बेनिखायनो हाग्रानि खाथियाव थानो मोजां मोननाया जाबाय जोंनि हारिनि मोनसे हुदा। आरो लोगोसे जोंनि सुबुंफोरा जिहेतु हाग्रा बंग्राजों रिलेटेड, जोंनि कालचारानो हाग्रा बंग्राजों रिलेटेड, दैमा दैसाजों रिलेटेड, हाजोजों रिलेटेड। बेनिखायनो जोंनि माखासे गोनांथि मुवाफोरा हाग्रा ओनसोलजोंसो सुफुंजायो फ्रेन्ड्स। बेनिखायनो जोङो ओरैबायदि मोनसे फिल खालामो, हाग्रा बंग्रा सेफायनानै बै जायगायाव रायजो जायोबा जोंनि माखासे गांनाय उखैनाया सुफुंनो हागौ बा बै जायगायाव थानानैबो मोजां मोनो जों। बेनिखायनो बेबायदिबो रायजो जाबोदों। नाथाय समनि फाखनाव मडार्न जुग, गोदान जुग फैबाय। बे गोदान जुगाव नाथाय बेबायदि हाग्रा सेफायनाया थारैनो खहा गोनां, बेबो मोनसे जाहोन। आरो जोंनि हारिनाव मोनसे हुदा दङ, जोङो मोनसे जायगायाव माब्लाबाबो थाथिरा। जों बहाबा जायगा दंमोनबाबो बै जायगाखौ नागारनानै जों गुबुन गुबुन जायगायाव माइग्रेट जाबोदों। आरो बे कालचारा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि हारिनियाव थाबोदों। जोङो सिभिलाइज मोननायनि सिगां मोनसे समाव बेबायदिनो गिदिंथिङोमोन। नाथाय सिभिलाइज जानायनि उनावबो, हादर खुंनायनि उनावबो, रायजो खुंनायनि उनावबो जोंनि हारिनियाव बे कालचारा गुगानानै थायाखै फ्रेन्ड्स।
दिनैसिम बेबादि खारलुं हुदाया जोंनि हारिनाव दं आरो बिनि थाखायबो मोनसे जायगायाव जों स्थिर थाया आरो गुबुन गुबुन जायगायाव जों थाहैयो आरो जोंनि हारिनियाव मोनसे गोदान कालचार बेहाय जाहैबाय मा इजि आर्निं इजि मानि बे इजि मानिनि थाखायबो बैबादि माने नेचारेल रिसोर्सजों बुंफबनाय जायगाफोरखौ होसोलाङो जाय जायगायाव जोबोर मोजां मैगं थाइगं जायो खेथि जायो नङा होमबा बेबो मोनसे जाहोन जानो हागौ फ्रेन्ड्स नङाबो जानो हागौ फ्रेन्ड्स आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ फ्रेन्ड्स नोंथांमोना कमेन्टसो लिरबानो जाबाय बबेया गोरोन्थि बबेया थार आरो फ्रेन्ड्स बे सरकारनिबो गोरोन्थि मानो होनोबा जाय समाव बर'फोरा बेबायदि हाग्रा ओनसोलनि खाथि खालायाव थाबोदों बै समफोराव जायफोर सरकारा दंमोन बै सरकारफ्रा मा खालामनानै थानाय जोंनि हादरनि प्लेनिं जोंनि हादरनि आयेन नेमखान्थि बैफोरथ' दङ लिरनाय दं खाखोराव नङा होमबा नाथाय बे आयेनखौ बै सिस्टेमफोरखौ मानो इउस खालामाखै माबादि अफिसारफोरा रां जानानै बा बैबादि सरकारि कर्मचारि एमएलए मन्त्रि बैसोर मा खालामनानै दंमोन बैसोरनि खैसारावनो जानो हागौ बेफोर जादों बेनिखायनो बे दाया थारै बै जायगायाव थानाय सुबुंफोरनिल' नङा थारैनो सरकारनिबो सरकाराबो माखासे गोरोन्थि खालामदों आरो बै समाव गोरोन्थि खालामनायखौथ' गावसोर स्वीकार खालामलिया नाथाय दा मानसिफ्रा बेबादि संस्थापननि थाखाय थाहैनायखौ बा गोरोन्थियानो जा बा कारेक्टैनो जा बेबायदि थाहैनायखौ दिनै एभिक्सन खालामदों नङा होमबा दिनैनि समावसो बुजिदों नामा बिदिब्ला सरकारा मोनसे समाव मा खालामनानै दंमोन बहा उन्दुनानै दंमोन सरकारा नङा होमबा फ्रेन्ड्स बेनिखायनो बे सरकारनिबो गोरोन्थि सरकारनि गोरोन्थिनि थाखायबो मानसिफ्रा बेबादि जायगायाव थानो सुबिदा मोनदों फ्रेन्ड्स मोनसे जोबोर गिदिर जेंनाया जाबाय फ्रेन्ड्स सोलोंथाइनि आंखाल जोंनि सुबुंफोरा सोलोंथायाव जोबोर गोग्लैसोनाय मडार्न जुगनि नलेजआ जोबोर खम माखासे सुबुंफोरा बेखौ बुजिनोनो हायादि नेचारेल रिसोर्सनि ओंथिया मा मिथिंगायारि सम्पदफोरखौ मानो संरैखा खालामनांगौ बे बाथ्राखौ जोंनि मानसिफ्रा दिनैसिम मोजाङै बुजिना मोना फ्रेन्ड्स नोंथाङा माब्लाबा आंनो खिन्थानो हागोन ना जोंनि बर'फोरनि गेजेराव साबेसे नेचारेलिस्ट दङ मिथिंगाखौ मोजां मोनग्रा सुबुं साबेसे दङ दाउखौ मोजां मोनग्रा साबेसे सुबुं दङ हाग्रा बंग्राखौ मोजां मोनग्रा साबेसे सुबुं दं बेबादि एनभाइरनमेन्टेलिस्ट साबेसे दं जोंनि बर'फोरनि गेजेराव जे जोंनि सुबुंफोरखौ बेबादि काउन्सिलिं खालामनो हानाय नेचारेल रिसोर्सफोरखौ मानो रैखा खालामनांगौ बबेखानि जोंनि बर'फोरखौ मा बुंनो नङा होमबा आमेरिका बायदि हादोरावनो माखासे जंगला लासै लासै जोबस्रांलांदों बेनिखायनो बे जाबाय मतलबनिसो बाथ्रा नोंथाङा गोसोआव मा सानो नोंथाङा मा मिथिंगाखौ रैखा खालामनो गोसो दंना गैया नोंथाङा मिथिगौ मिथिंगाया जुदि थिग थागै थायाबा बेलेन्सआव थायाबा जोंनि थाखाय खहा जानो हागौ बेखौ नोंथाङाबो मिथिगौ नाथाय नोंथांनि अन्तराव मा दं बेसो जागोन बाथ्राया बेनिखायनो फ्रेन्ड्स सोलोंथायाबो जोबोर इम्पर्टेन्ट बिथिं आरो फ्रेन्ड्स मोनसे बिथिङा जाहैबाय पपुलेसन इनक्रिज जोंनि सुबुं सानखा ओरैबायदि बांगासिनो थादों हानि आंखाल जादों आदारनि आंखाल जादों बायदिसिनानि आंखाल नुजाथिदों आरो बे आंखालनि थाखायबो जानो हागौ बै सुबुंफोरा जायफोरा माने माखासे खामानिनि आंखाल बै आंखालनि थाखाय साख्रिनि आंखालनि थाखाय गावनि आथिङाव गसंनो हायैनि थाखायनो बा माखासे जाहोननि थाखाय बेबायदि गसंथानो हायैनि थाखायनो बैबायदि ओनसोलाव थांनो गोनां बाध्य जादों बेबो मोनसे जाहोन आरो बे गोरोन्थियाबो सरकारनिनो गोरोन्थि जागोन फ्रेन्ड्स बा ओरैबो बुंगोन बै जातिनि माखासे कालचारनि गोरोन्थि होननानै बुंगोन फ्रेन्ड्स नोंथांमोना सानो जोंनि हारिनि जि कालचार बे जोबोर जोंगामागान नाथाय फ्रेन्ड्स अरायबो मोनसे बाथ्रा गोसो लाखि जायखिजाया कालचारखौनो समजों लोगोसे सोदांनोबो गोनांथि दं बै कालचारफोरखौ जुदि समजों लोगोसे जों सोदांलाङा अब्ला बे जोंनि थाखाय मोनसे समाव खैफोदबो जानो हागौ स' बेबायदिनो जादों होननानै आं बुंगोन बेनिखायनो पपुलेसन बारायनायजों लोगोसे सोलोंथाइनि आंखालजों लोगोसे माखासे आंखालनि जेंना नुजादों माखासे बेकारनि जेंना नुजादों बा गुबुन गुबुन रोखोमनि समाजारि जेंना नुजादों आरो बिनि थाखायनो बेबायदि जादों होननानै आं बुंगोन आरो फ्रेन्ड्स खायसे ओरैबायदिबो सुबुं थानो हागौ जाय सुसिनाय गोसो लानानै खामानि मावो जाय मिथिंगानि फारसे इसेबो अननाय गैया जाय माने गाव राजा जानो थाखाय गाव धोनि जानो थाखाय बा गावनि मतलबाव खामानि मावग्राल' मानसि थायो बैबादि सुबुंफोराबो जानो हागौ बेबायदि खालामदों खोमा बेबायदिबो जानो हागौ आरो फ्रेन्ड्स बिनि अनगायैबो माखासे जोबोर गिदिर गिदिर जाहोन दङ बै जाहोनफोरखौ थारै नोंथांमोना मिथिखागौ आरो बै माखासे जाहोननि थाखायनो दिनै बेबायदि जादों बेनिखायनो बै सुबुंफोरा बै जायगायाव थाहैनाया आरो बिसोरखौ दिनै एभिक्सन खालामदोंबाबो नाथाय बै जायगायाव थाहैनाय सुबुंफोरनिबो 100% दाय गैया होननानै आं बुंगोन आरो बेनि दायनिगिरिया सरकाराबो आयेनखौ जिहेतु बानायखादों गोदो गोदायनो बै समाव आयेनखौ मानो इउज खालामाखै मानो बेबायदि थानो होदों आरो दिनै थानो होनानै हरखाब बेबायदि एभिक्सन खालामदों मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे सुबुंफोरा जाय गामिनिफ्राय थांदोंमोन बै सुबुंफोरा गामियाव हा न' बाङानो गैलिया आरो फैनानै बहा थागोन दा बेनिखायनो सरकारनि दायित्व जागोन बै सुबुंफोरनोबो हा नांगोन हा दखरसे नांगोन रिहेबिलिटेसन होनांगोन आं बेबायदि बुंगोन बेनिखायनो सरकारनि एभिक्सन खालामनाया दिनै माखासे जाहोनखौ लानानै खालामदोंबाबो नाथाय बै पाब्लिकफोरखौथ'
बेबायदि रानज्रिं खुज्रिं बुथारनोबोथ' हाया। नंगौ गोरोन्थियावनो बेहाय थाहैदोंबाबो बै सुबुंफोरनो थाखाय रिहेबिलिटेसन होनाया दरकार होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिर। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबोद इम्पर्टेन्ट होनना सानोबा गासैबो सुबुंफोरनिसिम शेयार खालामनानै हो। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोनाबो अरायबो मोनसे बाथ्रा बुंनो दाबाव, मिथिंगाखौ अरायबो मोजां मोननो सोलों। आरो मिथिंगाखौ जों खहा खालामबा मोनसे समाव जोङो गासैबो मिथिंगानि माखासे अत्याचारनि थाखायनो जों थैफिननोबो गोनां जानो हागौ। बेनिखायनो समजों लोगोसे समजों गोरोबना खामानि मावनांगोन। बेनिखायनो जों सरकारखौबो गोरोन्थि होनजोबनो हाया। स' फ्रेन्ड्स, नोंथाङा थारैनो बुजिबाय। खुलुमबाय।